बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। अल इंडिया रेडियो क'क्राझारनि 10 किलोवाट FM ट्रान्समिटारखौ गाबोन 3 जानुवारियाव मावख'आरि महरै बेखेवनाय जागोन, जाय ओनसोलनि थाखाय फोसावनाय सिबिथायाव मोनसे मख'जाथाव जौगाहोगोन। मिरुनि इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं बिफाननि मन्थ्रि अश्विनी वैष्णवआ गुवाहाटीआव खुंजानाय मोनसे फोरबोनि गेजेरजों भिडिअ कनफारेन्सनि जोहै गाबोन फुंबिलिनि 10 रिंगायाव बे गोदान ट्रान्समिटारखौ बेखेवगोन। बे हाबाफारियाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य, गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो एयारनि डाइरेक्टर जेनेरेल प्रज्ञा पानिवाल गौरजों लोगोसे गुबुन गुबुन मानगोनां सुबुंफोरा बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो क'क्राझार बिगियान फरायसालिमा अडिटोरियम हलावबो बे बेखेवनाय हाबाफारिनि लोब्बायै मोनसे हाबाफारि खुंफुंनाय जागोन, जेराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', क'क्राझार लकसभा बियाबनि MP जयन्त बसुमतारी, रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिजों लोगोसे गुबुन गुबुन मुंदांखा सुबुंफोरा बाहागो लागोन।